माने आफा आंखौ गुन्दाफ्रा होसोनानै हमख्रबदोंमोन बे समावनो सोमखोर होननाय सेंग्रायासो थिसुम थिसुम होननानै आंखौ रैखा खालामदों नङाब्ला जे आं मा जागौमोनथाय बेजोंनो आंखौ जरायदों बियो माने ओरै जादों सार सोर सानैजों बाय बाय था था होनलायबाय थानाय समावनो आङो आइ लाभ इउ होनफ्रांगारदों सार हा मानसिखौ मानोथ' लिंबोआखै आइ लेंबोदोंमोन आफा उनावसो फैनो होनदों नों आरो आं फसायनाय नोंनि थाखायनो नांगौ आइ सासे लेखा गोरों मोजां बिजामादै बेलाय माथो आं बुंखाथारदों नङाना नायब्लानो बर' सेंग्रा बादि नुनाय बोलोगोरा गुफुर दाद जांगिला नाफाम जाग्रा अमा जाग्रा अनला खारै जाग्रा नुखाथारोलै सार दाबायदियाव मेम साहबनि हाबायाव आं ओरैबायदि मोसागोन ना सार बें बेरे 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 बें बेरे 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 रे बें बेरे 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 आच्छा लोगोफोर नोंसोर सोरबा सोमखोर होननाय सेंग्राखौ सिनायो नामा बाल हो एनिबडी मा नोंहा बेजों माबाफोर लेनदेन दङ नामा लेनदेना मायनि you know आं बेखौ जोबोद मोजां मोनो बा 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 हा माबोरैथो लोगो मोनलाय जिनानो माने खोनासं दे लोगोफोर दे बिदिब्ला नोंनि लाभ स्ट'रिखौ खोन्थानाय येस बिदिब्ला खोनासं थारमाने सानसेखालि गुन्दाफ्रा आंखौ होसोनानै हमख्रबदोंमोन मिथिबायना बे समावनो सोमखोरा फैनानै थुसुम थुसुम होननानै ओरै ज्राव ओरै गांलाब खारजोब्बाय बिसोरो बेबायदिब्ला आं बेबायदि जोहोलावखौ माबोरै मोजां मोना जानो हाय मेरी जान प्रमिस I love him आहा फाग्लि सोमखोरा एमए पास बियो आंनि आदासो बिदिब्ला अनजिमाजों समायनाजों सोमोन्दो सोलायनायनि पार्टि जाहोनांसिगोनहाय थोद फाग्लि हेलौ आफाया नोंखौ जोबोद नायनो लुगैदोंनो प्लिज नों जोंनाव फैना आंनि बे बेकार जिउखौ आं उदां खालामनो समाय मोनथ'आखै समायना आं जेब्ला सम मोनगोन अब्लानो थांगोन अके धोद रना आं हले नोंनि सोमोन्दै नोंसिनि सिस्टार अनजिमानिफ्राय गासिबो मिथिजोबखाबाय सोमखोर I love you Do you love me? अके बाय धोद रना माब्ला फैनो होनदों आं बुंदों आं जेब्ला सम मोनगोन अब्ला नोंनो खौरांखौ हरगोन अके बाय बाय आयौ फाग्लिखौ हाबा जानायनिफ्राय दिनैसो नुथारबायहां हा माब्रैथो दं दङहाय लोगो आहा खाफाला नोंसिनि बायदि नङा रिटायार्ड प्रिन्सिपालनि बिहामजो लायानो माथो गारि घरा बायथिनाखै उनाव रायज्लायनोसैहाय लोगो थांलायदोहाय लोगो दे बिदिब्लालाय मालायफ्रा गथ'फोर स्कुलाव दोनलांब्ला गारि घराफोरजों दोनलांगोन जोंहासो हनै लासिं सिं नामावसो रिटायार्ड प्रिन्सिपालनि बिहामजो गारिफोर बायनो रांफोर दंजायोब्लासोमोन बायजागौमोन बे रिटायारनि मोननाय रांखौ 2 लाख रांसो बिथ'नानै लनफोर लादेरनानै बायबा माथो जायो न'फ्राव थाखायोब्लाबो सम सम भाराफोरबो होनो हायोना आफाया रिटायारनि रांखौ बिनानाव अनजिमाखौ बिलाइ हरोब्ला खरस खालामनोसो दोनदों आरो बेंकनिफ्राय लन लानाय रांखौबो सुख'जोबाखै होनदों गावहाबोथ' आखायाव माखासे पुजि थानांगोन ना नोंहा बिदिब्ला माथो बाहागो मोनखो
आं हले मिन्थिया दिनैनिफ्राय गथ'खौ स्कुलाव सोर दोनलाङो दोनलां आं हले दोनलांखाया हा बहा थांनो नागिरदों समखौ बेखार हगारनानै मा लाब माल'थि आं टिउसन फोरोंनो न' नागिरहैनां गरसे गरनै संख्रि फानलु जानो राङाथ' फैगोन नोंनि साननायखौ आं माब्लाबाबो मदद होआ नों गोदोनिफ्रायनो साख्रि मावनानै रिटायार जाबोबाय दा नोंहा जिरायनानै जानायनिसो सम आं बुंदों नों मावनो मोना आफा जोंफुं मा खौरां खौराङा जेबो नङा आफा नोंखौसो एसे नांथ'गौमोन थुथु बुंदो आफाया आंनो कन्ट्राक्ट मावनो 2 लाख रां हरथ'दो बिल मोनब्लानो होफैफिनथारगोन आङो बेराफारसे कम्पानिनि साख्रियाबो जाहां जाहां राङाथ' दङ नाथाय न'नि खथा बारायनायाव सरकारनिफ्राय 6 लाख रां लनखौबो दाबो सुख'जोबनो हायाखै बेराफारसे अनजिमानि हाबानि थाखायबो रांखौ दोनखानांगौ जादों नाथाय नोंबोथ' आंनिनो फिसा जागोन दे सेगावनो लिरनानै हरनोसै आं बिल मोनब्लाल' थाबैनो होफैफिन जागोन आफा आदा आंथ' नोंखौ मोनसे बाथ्रा खोनादों मा बाथ्रा बेलाय बुंनाय दा थगायदे आदा नों समायनाखौ मोजां मोनगोन ना मोना नों माबोरै मिथिया मिन्थिया जोंजोंनो कलेजाव जयै फरायो मालाय माहाजोनथारनो इन्डास्ट्रिबो दंलायलायोनो बेखौनो हाबा खालामदो आदा सम्पथिफोरबो मोनबाय बायो जाम्बि दानो नङा नोंखौ बिलाइखांनायनि उनावसो बियो नोंनि नोमबाजै जागोन मिन्थिबाय जाम्बि आं आइनो खिन्थाहैनोसैबो आरे अनजिमा र' मा खालामनो सानदों खालामदो नाथाय रांखौलाय आं कन्ट्राक्ट मावनो होननानैसो बिनानै लाबोदों May I come in, sir? Yes, come in. मा खौरां सार आं MA पास मोनोब्ला नोंथांनि अफिसाव फिसा फिसौ साख्रि मावगौमोन आं साख्रिखौ बेबायदि दाउ अमा नागिरनाय बायदि नागिरबा मोनो आंनावथ' दा भेकेन्सि गैया थां 10 बोसोरनि उनाव फै सार आं बुंबायना 10 बोसोरनि उनाव फै थां थांदो अरे सोमखोर ओइ सोमखोर बहा फैयामोन अफिसनि दरखं सैमा फाग्लाफोर बायदि साख्रि नागिरलाबायदोंमोन आं दस्राफ्राव इन्टारभिउ होबाबो मोना कम्पानियाव मावनो नागिरबाबो मोना
आच्छा मा मावनानै जाबावनांगौब्रा दाब्ला बेखायनोथ' आङो मेट्रिकआव खेबसे गार्लिनदोंबो गारि ड्राइभार जादोंब्रा। आच्छा दाब्ला आंबो गारिखौनो सालायनोसै। नों सालायनाय बादि सोरनावबा गारि दंबावो नामा? नों सालायनोब्ला जोंनि माहाजोनाव गंसे एल्ट' दंबावो, नों आंजोंल' थु। जागोन। सोमखोरा एम ए पास, नाथाय दा जासिगोन गारि ड्राइभार। बिदिब्ला बे सार्टिफिकेटखौ मानो बाव आंलाय? ओइ सोमखोर, बिदि नङालै। सानसे समाव बे सार्टिफिकेटआ खामानि होगोन, नों आंजोंल' फै। थ' बाजै कलेज उइक दङ, आं कलेजाव थांसै। बे न'आवलाय सोरथो मावनानै जाहोग्रा दङ? सानफ्रामबो थांहां फैहां जागारग्राल'सो। बेरायफुंजानि सेंग्राफोरसो नायगोन दा नोंलाय? हामा जादों। मा जानो? सोर मावनानै जाहोग्रा दङ नों न'आवलाय? गासैबो बोरायब्लाबो बुरैब्लाबो सेंग्राब्लाबो सिख्लाब्लाबो जिराय जिराय जागारग्राल'सैसो। ए मेजेम सिखाया हर हाग्राखौ आं एवनोसै। आं हरालै आमाय। हरलै बखा। होद आमाय ओरैनोबा सिखानि उदैया गोबावथारलै, बोरैबा बबाव मा जानांगौलै, आं हरालै आमाय। बखा बौवा हर। होद आं हरालै आमाय। हैद बखा हरालै हरा। हर हर हर। होद आंखौसो दामना बायगोन नामाब्रा? दानालै बानायसो, नों थांदोल', थांदो थां। सनानि न'खराव गुनजेत अरबाय, फावथिनाया जुरिहांबाय। नों मानो हाग्रा एवदों आं बेखौ बुजियै बाखि गैला। नाथाय गोरलै समावनो हागौमानि फेंनो नाजायाब्ला उनाव रायोब्ला बेखौ फेंनो हानाया गोब्राब जालांगोन। संसाराव मानसि मावनो हायै जेबो जिराद गैया बिमा। सोरबायदिया मा मावनो नागिरदों बेखौ मावनो हो, बेखौ मावनो हो। Shit! 잠깐! 라. मा जादों? मा जाखोथाय मिन्थिया। हरनाय साबिया।
न' साबिया Thank you. थादो I love you, Samkar. Please. आं बुजिबाय समायना आंहा एम इ पास जामालाय मा जानो नाथाय आं दि सासे गारि ड्राइभारसो मोजां मोननाया बेफोरखौ जेबो बुजिया सोमखोर थफिनाय महरनिफ्राय बिबारा जेब्ला गेवलाङो होमब्लाना गोदोना फोलाव फोलाव गावनि आंगो सिखिरिखौ लामा नायो समायना नोंनि गोरबोनि गोरलै गोसोनि गोदै गारां आरो अनसुलि नोजोरानो आंनि बिखा गेजेराव मोजां मोननायनि फैलासिम सिखारहोबाय समायना I love you समायना बिदा फंबाय सानैल' दानिफ्रायनो सम्पथिफोरखौ खायदा खालामनानै लाखा दिनै एसे गाबोन एसे नाख्रेब नाख्रेब गावनि खालामनानै लायाब्ला उनाव माखौ जानो बुरिफोर सि दाउ मैना रावलायनाय बादि जोबोद गोदै रावजों माथिदों नङा होमबा नों आइया मा दाय जाखो नोंना जेबो दाय गैया नोंना जाबाय सलाय आरो नों जाबाय सलाय खाथिनि बारुद बे जोंनि सना न'खरखौ दंस' खालामोना नोंसोर सानैयानो बाब्रे खोब नोंसिनि न'खराल' सनाजों दाजानाय सनाजों दाजानाय मोनबा बे आंनि फिसाजोआ मानो सनानि सेराव जिरायनानै मोनजायाखै गावनि बिखुनजो जानायखौनो गोदनायाव सोनो हानाय बेसेबां साहस नुबाय